खुलुमबाय बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापुरि सानजारि नोगोर संकं पन्चायत सनापुर गामियाव बेयाव साननैनि हाबाफारि लानानै सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बे फालिनाय हाबाफारिनि सायाव जोङो नैबे दिनै जोङो मिथिना लानि बिथांमोना दिनै मोनबैसे बेयाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना सनापुर गुदि फरायसालि आरो लोगोसे सनापुर ब्रह्म मन्दिर बे मोननै थानसालिखौ बिथांमोना दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बेनिखायनो बिथांमोननि जिहेतु दैदेनगिरि बे आरो गेदेमा आलासि बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै लानि बिथांमोना दिनै बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ मा थांखि लानानै आरो बिथांमोना मा आयदानि सायाव बिथांमोना लानानै बे सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लानानै बिथांमोना साननैनि हाबाफारि लादों। बिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय फारियै जोङो मिथिनानै लागोन आरो केमेरा पार्सन बिथां सुक्रेस्वर बसुमतारी बिथांखौ आङो केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंनो खावलायबाय। बेयाव गोबां बिथांमोना सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै दिनै सनापुरनि गेलेग्रा गेवलां फोथाराव दा बिथांमोना गाजा गोमजायै दिनैनि दिनाव नैथि साननैनि हाबाफारिमोन दिनै जोबथा दिन गेवलां मेल बे गेवलां मेलखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंनायखौ जों नुनो मोन्दों। बेयाव दा जोङो बिथांमोननि गामिनि रायजो राजाफोरनि जिहेतु दिनैनि बे मेलाव बाहागो लानाय आरो लोगोसे बिथांमोननि गेजेराव गेदेमाफोरा बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायदों बिथांमोना गावसिनि गामिखौ लोब्बा लानानै बे गामियाव फरायनाय बे गुदि फरायसालियाव फरायनानै गोबां सुबुङानो गोबां जायगायाव साख्रि मावहैबाय आरो बे फालांगियारि मावहैबाय। बिनिखायनो बिथांमोना साफ्रोम बिथांमोनखौ हांख्रायनानै दिनै बे सनापुर गामिया सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजा खुंफुंदों। बेयाव जोङो बिथांमोननि आलासि जाय बिथाङा थांनाय मैया बे थांफैब्ला गेट बेखेवदोंमोन बियो बे सनापुर गामिनिनो सासे सुबुंमोन। बिथाङा दा सिमेन्ट-सापुरि सानजारि नोगोरनि मिसिं अट'नमास काउन्सिलनि एसि मलेन्द्र नार्जारि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिना लानि बिथाङा बे सनापुर गामियाव बेसेबां गोबाव रायजो जादोंमोन आरो रायजो जानानै बिथाङा बे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा दा समाव बिथाङा मा सिन्थाधारा खालामदों बिनि सायाव बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो नाजागोन। जोंनि गेजेराव दङ प्रथमते মই আজিৰ নিউজ মিডিয়াৰ জৰিয়তে সকলোকে নমস্কাৰ গ্ৰহণ কৰি যাচিছোঁ। মই ক'ব গ'লে আজি সোনাপুৰ বড়ো এল পি স্কুল আৰু সোনাপুৰ ব্ৰহ্ম মন্দিৰ আজি গল্ডেন জুবলি হৈছে। এই গল্ডেন জুবলিত মই অংশগ্ৰহণ কৰিব পাই খুব আনন্দিত হৈছোঁ, কিয়নো সোনাপুৰ বড়ো এল পি স্কুলতে মই পঢ়ি ডাঙৰ দীঘল হৈছোঁ আৰু ক'ব গ'লে সোনাপুৰ গাঁৱতে মোৰ জন্মগ্ৰহণ, সেইটো হিচাপত মই বেছিকৈ আনন্দিত হৈছোঁ। মই ক'ব বিচাৰিছোঁ সোনাপুৰ গাঁৱটো আমাৰ হাকিম নাৰ্জাৰী বুলি কোৱা এজন আমাৰ বৰদেউতা আছিলে। এইজনে আমাৰ কাৰ্বি আংলং ফাৰ্ষ্ট টাইম এখেতে কোকৰাঝাৰৰ পৰা কাৰ্বি আংলং আহিলে। কাৰ্বি আংলঙৰ পৰা আহি 1967 চনত আমাৰ এই সোনাপুৰ গাঁৱত আহি কিনে এখেতে গাঁওখন প্ৰতিষ্ঠা কৰিছে। সেইটো টাইমত কমিউনিকেশ্যন নাছিলে, যাতায়াতৰ ব্যৱস্থা নাছিলে। চিলাপথাৰলৈকে ৰেল লাগিছিলে। চিলাপথাৰৰ পৰা এখেতে খোজকাঢ়ি আমাৰ এই সোনাপুৰলৈকে আহি পাইছিলে। সোনাপুৰত আহি কিনে এখেতে বহুত কষ্টৰে এই গাঁওখন প্ৰতিষ্ঠা কৰিছে। এইখন গাঁৱত প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে এখেতে বহুত চেক্ৰিফাইচ কৰিছে। এখেতে এটা সময়ত গাঁওখন চলিব নোৱাৰাৰ কাৰণে নিজৰ মানুহজনীৰ সোণৰ গহনা বন্ধকত হৈ কিনি গাঁওখন প্ৰতিষ্ঠা কৰিছে। সেইটো কাৰণে এইটো গাঁওটো সোণাপুৰ বুলি ৰখা হৈছে। মই সোনাপুৰ এল পি স্কুলৰ মেইন গেট এইটো মই নিজৰ ফালৰ পৰা ডনেট কৰিছোঁ। মোৰ দেউতাৰ স্মৃতিৰ নামত ডনেশ্যন কৰিছোঁ।